माइखौनो जा गोजों जालांबाय नै बुरलांलाजोबो। इसोरनाव जयामनाव हाबग्रोदों ओमफ्राय सेस जा गोलाव बुद्रुलांबाय। गारदों ओरैजाय बारसिलांबाय ओमफ्राय आरो इयाव मावहैबाय ना न'खौबो बेराल' सिफाय थादोंलै नै सेस खावनै जाबाय जागोनथ' आरो सोरा जि उन्दुनो ओंखारफिनबायसो गाज्रि अबस्था खालामलांबाय दैज्लां गेजेराव। नैबे रुम मोनसेखौ सिफायनांबाथ' नै मोखांनिया नैयो माइखौ मोनजाजोबगौमोन इयाव माइ दंमोन ओमफ्राय इयाव बस्थानैसो दोन्दोंमोन बेखौनो जाबाय आरो इयो सेस आगानानै महाखा बेयो आं उन्दुग्रामोन ओमफ्राय जेबो खालामासै लाइनबो गैया जाबाय। फारलां फारथां मा जाबावनांगौ दे फरिखा टाइमावसो गेस सिलिन्डाराबो बायबाय खोमा इयावथ' नै बैसां बायबाय टेबोल बायबाय इनि टेबोला ओमफ्राय आरो सियारबो बायबाय बाक्सुबो बायबाय हनै सेस अबस्था खालामलांबाय नै आयु मा खामानि खालामना गालांखो सेस नै मानसि उन्दुग्राया थैखासिगौमोन सिस्टार उन्दुग्रामोन इयो होसिनजादों मानसियानो एखेबारे नै ओरैनिफ्राय फैदों ओइ गन्द्रा खैजानिफ्राय ओमफ्राय फैनानै नैबे साहानि बेराखौ बोखारबाय ओमफ्राय नै गेजेरनि ओमफ्रायो नै सेस खालामबाय आयौ माइखौनो मारै जालांदों माइ दोनदोंमोन नै आगाना गिलु बालु ओमफ्राय इयो ओरै थांबाय आरोना हराव नुस्लाबासैनो बैयाव थालिर जाहैबाय ओमफ्राय गिनानै होनोबो हाया मानोबो हाया जादों एकदमबारे